डेक्स गंसे नांगोन ना दानांगौआ माने बै खेराइ हाग्रा बिसोर मोसागोन सिख्लाफोरा बिसोर मोसाखांनायनि उनावनो बिसोरनि साथाम माबानानै बेयाव ग्रोब माबानानै नोंसिनि साइडआव होनबाबो जागोन बै खेराइखौ मोसानानै माने किसुमाना लायनो बायोबा गेजेर गेजेर जासिना नायनांगौ बिदि खालामो आरो गासैबाबो थाखाय नोङो हिसाबा माबा जायो नङाबा काउन्ट खालामाखैना काउन्ट खालामनाबो जोंबा काउन्ट
फरायसालिनि लांगोनायाव जोङो बेखौ खुंनो लादों। दिनै नैथि सान गेवलां मेल। दा बे गेवलां मेलाव जोंजों जिरायनो हानाय दिनै जोबथा साननि जाय जाय थिखानाय हाबाफारिखौ मावफुंनानै होलांबाय बेनिनो नैथि हाबाफारि धोरोमारि जाथा बिरहोनाय मानगोनां आफादगिरि गोथैसि बावजेननानै होनाय मानगोनां मुकुन्द नार्जारि आदा गेवलां आरजखौ दैदेननाय मानगोनां दैदेनगिरि गेवलां आरजआव धोरोमारि बोसोन लाखिनाय मानगोनां आसारि नोंथां गुदि आफादनि लेङाइ आफादगिरि लेङाइ नेहाथारि माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथिफारिया नोंथांमोन मोन 27 गामि आफादनिफ्राय दिनैनि आरजनि समाव आरो दायो रुंसारि गजेन्द्र बर' गोसोखां बे गेवलां आफादाव जिरायनो हानाय मोन 27 गामिनि बाथौ सिबियारि नोंथांमोन जों दायो गुबै गेवलां मेलखौ बेखेवनो आखायाव लाबाय। जोंहा लेंखानाय गाहाय आलासि बेखेवगिरि माननि आलासि हांख्रायनाय आलासि बिथांमोना जोंजों जिरायफाना दङ दायस'। दायो आङो गुबै बे आफादखौ बेखेवनायनि सिगां दिनैनि बे गेवलां मेलखौ जाहाथे मोजाङै मोजां जों बारलांनो हायो बेनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जों दान्दिसे सुंग्रि हरगोन आरज गाबहरगोन। दा बे हाबाखौ मावफुंना होनो थाखाय जोंनि सिनाख'ना बियाब बाथौ महासभानि गाहाय आसारि मानगोनां मुस्ति श्रीधर कसारि बिथांखौ आङो मावफुंना होनो थाखाय आङो दिनैनि आफादनि गेजेरजों बिथांखौ खावलायबाय। दायो बिथांखौ आङो खावलायबाय। लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोनखौ दान्दिसे सिखारनानै सानजा फारसे मोखां जानानै खुलुम संनो थाखाय गुरै खावलायबाय। खुलुमबाय। अहम ओं ह्रीं क्लीं पत्से दोहाय फनोतरानो सत्य जिक्र करे बात ओम खोनासं बारि खनानि मुगासं मैदेर गाबो दाल गुदियाव मानसि जिबिया गाबो नों आफा बोराइ बाथौनि सेराव नै बेबादिनो सिना खना बियाबनि 35थि बोसोरसालिया जथुमानि गेवलां जथुम हाबाफारिनि गिबि समाव नों आफा इसोरखौ आखाइ खबजोबनानै गोसो मोनसे जों खुलुमहरदों। जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय बबेयावब्ला जादोंब्ला दाय गोरोन्थि नों जोंखौ फोसाबनानै जोंनि मावनो लानाय गासैबो हाबाफारिखौ गोजोनै दैदेननो बयखौबो गोजोनै थांना थानो नों आफा इसोरा जोंनो बोर हरदों। हे आफा इसोर बोराइ बाथौ गोथार साननि गोथार हाबाफारियाव जाय सिबियारि जाय सिबिनां आलासि गोजोनै जोंनि गेजेराव सफैदों बिथांमोना जेरैनो सफैदों एरैनो गोजोनै न'सिम गिदिंलांनो हानाय नों आफा इसोरा जोंनो बोर हरदों। हे आफा इसोर गैया जोंहा होनो हानाय जेबो गोसो मोनसे आखाइ खबजोबै खुलुमनानै नों आफा इसोरखौ रायसनदों। फैबाय थानाय साना साफ्रोमनिबो सुखुनि जाथों
जेरैबो जेरावबो जौगासारथों नों आफा इसोरनि मुं लानानै संसाराव जों गोग्गोयै थांना थानो हाथों दहाय दे आफा नुवाथारियानाव गसाइ बोराइ बाथौ दहा जिरायगोन बयबो गोजोन दा बावैसो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव सुंग्रेजेनाय आरज गाबहरनाय बिथां फुजिनां आसारि आदा बिथांनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दायो आङो खावलायनो सानदों दिनैनि बे गेवलां आफादखौ बेखेवनो थाखाय रुंसारि गजेन्द्र बर' बे गेवलां आफादखौ बेखेवनो थाखाय जोङो सासे थांखिनाय गेदेमा आलासि जों दंखायो। दाय बिथांखौ सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों जोङो मान बावगोन आरो बिथांखौ सिनायथि लाखांनायनि उनावनो दिनैनि बे गजेन्द्र बर' गोसोखां बे गेवलां मेलखौ बेखेव बिबुंथि होनो थाखाय आङो बिथांखौ गुरैयै खावलायबाय। सारखौ दान्दिसे सिखारनानै आङो बिथांखौ दान्दिसे सिखारनानै गावनि सिनायथिखौ लानो गुरै खावलायबाय। बिथाङानो जादों 65 नं कारागाव समस्तिनि मोनसे समायनि बारग' MLA मुस्रि महेश्वर बर' सार। सारखौ दान्दिसे सिखारनानै गुरै खावलायबाय। रोजा रोजा साबायखर बावहरबाय सारनिसिम। दायो बिथांखौ दिनैनि बे रुंसारि गजेन्द्र बर' गोसोखां बे गेवलां आफादखौ बेखेवनो थाखाय आफादनि जानानै गुरैयै खावलायबाय। खुलुमबाय। अहम तं ह्रीं क्लीं पत्से ह्रीं क्लीं पत्से ह्रीं क्लीं पत्से ह्रीं क्लीं पत्से दहाय नुवाथारियानाम गसाइ बोराइ बाथौ दहाय थामजिबाथि बोसोरसालिया जथुम्मा सिना खना बिया दुलाराय बाथौ गौथुम दिनैनि साननैनि हाबाफारिजों जोबथि साननि हाबाफारि जि गेवलां मेल बे मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै हांख्राय हरजानाय आरो दिनैनि गाहाय आलासि महरै बिथाङा जोंनि बाथौ धोरोमनि सायाव गोबां मोजां रोखोमनि बिबुंथि लाखिगोन बोसोन होगोन। जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोना बिथांनि बुंथिनायनि गेजेरजों जों मोनथिस'हायै माखासे बाथ्राफोरखौ जों मोनथिनो हागोन। बिथां गाहाय आलासि मुस्रि बिनन्द स्वर्गियारि आयदा फोरोंगिरि देउलकुसि हायार सेकेन्डारि फरायसालिमा चन्डीगढ़ रंगियानि बेहाय जोंनि बियाबनि मानिजाथाव आफादगिरि शिवराम स्वर्गियारि बिथां गाहाय नेहाथारि मिथिंगा मोसाहारि बिथां जोंनि जिल्लानि आसारि आरो दिनैनि बे आसारिनि गेजेरजों बिथाङा आफा इसोरखौ संगे हरनानै संगिगिरि बिथां श्रीधर कसारी जोंनि बियाबनि गोबां बिबानगिरि बिथांमोन लाइमोन आफाद दं माइनाव आफाद दं
जोंनि आफादगिरि नेहाथारि आरो बे खुंफुं आफादनि गाहाय आफादगिरि नेहाथारि आरो गोबां बे सिनाखना गामि सानजा सिनाखना बे सिनाखना गामिनि मानिजाथाव रायजो राजा नोंथांमोन आरो बे सिनाखना बियाबनि गासै गामिनिफ्राय बेहाय सफैनो हानाय आंनि सिबिनां फुजिनां आइ आफा नोंथांमोन माइनाव नोंथांमोन बयनिसिमबो गिबियाव इंराजि 2022 मायथाइनि गोदान बोसोरनि आरो फैबाय थानाय जोंनि एंगारायै फोरबो बाथौ सिबियारि रायजो राजानि बे मागो दमासिनि आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय नोंथांमोननिसिम बावहरदों। दा दिनैनि बे गेवलां मेलखौ जोङो मानिजाथाव रुंसारि गजेन्द्र बर' बिथांनि मुङाव जायखौ जोङो गज्रा होननानैबो सिनायोमोन, जायफोरा 55 बोसोर 50 बोसोर 60 बोसोरनि सुबुंफोर बेहाय जिरायनानै दङ। नोंथांमोना बिथांखौ मोनदों, लोगो मोनदों। आंबो बिथांखौ नुदों, लोगो मोनदों आरो बिथांनि फंबायानो दायो अरायथा देउरि बानेश्वर बर' आरो बे फिसाज्लायानो बे गामिनि आफादगिरि जतिन बर'। बिथांनि सोमोन्दै एसे बुंनांगोन हयथ'। बिथाङा बिसिया सानैमोन, सानैबो बिब' बिनानाव बैनारानि जोंहा कन्टक बर'नि बिब' असे गोजामोन। देरसिना रुंसारि जाबाय, दुइसिना दङ। सानैबो गैला जाहैदों। दा गजेन बर' बिथाङा एसे जोंनि समाजाव सोलिनो हानाय सासे सुबुंमोन, जाय सुबुङा गाजिमारा माने सिलायबोदोंमोन लाइसेन्स गोनां साफालगाज्रि आबसुनि आन्दलन संग्राम समाव बिथांनि गाजिमारा सिलायखौ आंबो अबस्से बेयाव गोलैयो। बे समाव बुंना लायोबा दिगदारा जायोमोन, पुलिसाव आंखौ हमना लाङोमोन। दा जोङो स्रोद लानानै थांफैदों। बिराद दावहा, पुलिसफोरजों दावहा नांनो थाखाय बिथांनि सिलायखौ, लाइसेन्स गोनां सिलाय सिबाय पुलिसजों गोबां बुजानांगौ जादों सिलायखौ हरनायनि दायाव। सासे बे गामिनि सुबुं हिसाबै एसे माबा मुद्रा दुखबो दंमोन, एसे मोदोमफोरखौ ओरै ओरै खालामबायनाय, ओरै सुफुंलाबायबोयोमोन। जायफोरा नुदों बिथांमोना मोनथिगौ। दा बे रोखोम एसे मुद्रा दुख थानाय सासे व्यक्तिमोन, किन्तु फरायनो एसेबां रोङा। अब्लाबो बे सिनाखना बिया बाथौ गौथुमजों जोङो जानो हादों। बिनि गुदियाव गाहाय भान्डारि जगायग्रा गजेन्द्र बर' बिथाङाबो सासेमोन। बेयाव सिगां बाथौ मिसन जोंहा आमाय ईश्वर चन्द्र बर' बिथां दं। बे समाव रत्नेश्वर बसुमतारी बे सिनाखनानि आरो बिदिनो ओइनै रामेश्वर बर' खाग्रानि बिथाङाबो थैबाय, रुंसारि जाबाय। आरो
लेखा रोङाबाबो आनन्दि बर' दिउरापारा बिदिनो दङ गुनिराम कसारिमोन बे बाथौ मिसन गायसनग्रोदोंमोन गायसनगिरि आफादगिरि हिसाबै रत्नेश्वर बसुमतारी बिथाङानो होननानै जोङो मोनथिगौ दा बेहाय गाहाय सुंथागिरि हिसाबै गजेन्द्र बर' बिथाङाबो बेहाय लोब्बा दंमोन बिथांमोननि दैदेननायावनो दिनैनि बे अबस्थाखौ जोङो मोननो हादों दा बेखायनो बिथांनि मुङाव दिनैनि बे गेवलां मेलखौ खालामनाया जोबोद खहाब गोनां जादों आरो दिनैनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथांनि मुंखौ गोजोर खालामनानै बिथांनि आत्माखौ जोङो सुंग्रिहरनो आफा इसोरनियाव बिथांनि जाहाथे जिउमाया गोजोन जाथों बे सुजुगखौ जोङो बैखौबो आरज खालामनो थाखाय बे दैदेनगिरि बिथांमोना बिथांनि मुंजों दिनैनि गेवलां मेलखौ फाथिनानै जुनै आं बिथांमोनखौ बियाबनि गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावो गोबां बाथ्राखौ आं बिथांनि सायाव बुंथिजोबनो हानाय नङा जायखिजाया बिदि जोंनि गेजेराव गोबां गेदेमाफोरा दिनै रुंसारि जालांबाय सम सम जों बिथांमोनखौ गोसोखांनांगोन बिदि समखौ लानानैनो दा दिनै धोरोमनि बागै जोंहा आलासि बिथां दं हांख्राय जानाय आलासि जोंनि एम बिथाङाबो फैगोन दान्दिसे समनि उनाव दिनै बोरैबा बरदिनबो गोलैदों ख्रिस्टान ससाइटिनि बेहायबो बेफोरावबो नारा नाथा ससाइटि हिसाबै बिथांखौ लेंहरगासिनो दं आरो बिथाङा न'आव दंफैयो मानसि जोबा बिथांखौ लोगो हमनो फैनाय मानसिया जोबखाथारा बाङाय आरो दुख दङ बिथांनियाबो रायलायबाथाय रायलायबाय थायो मोनसे दलदों दा बिथिंनो थुबुर नांफैयो मानसिफोरा दांसा हाबबाय बायनानै फटाफट रायलायलि हरनि मानसि बाहेरायाव दंसो नंगौना होननानै बुंखाङोब्लासो आरो मानसि दङ हरनि 10ता गाहाम जानाय लांबाबो जोबा दा बिदि मानसिखौ नुहुरगासिनो दं आङो लामायाव गारि लाखि लाखि थाबाय थानाय आं फैजासिम नुहुरदोंमोन रलेल' आंनि जोबथ'वाखैनो होननानै बुंहरदों जाहैदों बिपिन बर' बिथाङा फन खालामनायाव दा बिथाङाबो सफैगोन बिथाङाबो माखासे खोथा बुंफैगोन दा जोङो गमायैनो बे ओनसोलाव सिनाखना बियाब खैराबारि बियाब बे ओनसोलनि गासैबो बर' रायजो राजा जोङो बयबो जों बाथौ सिबियारि सुबुंजों गोलाव सम जोङो जाबोबाय बाथौ धोरोम मोनसे समाव माने अबस्था गैयै बे समनिफ्राय बोखांबोफिननानै जों दिनैनि अबस्था लाबोनो हादों आरो जोङो जोंनि संग्रामा जोंनि जांख्रिथाया आबसुनि आन्दोलननि जांख्रिथायनि गेजेरजों धोरोमनिबो जांख्रिथाया फैफादों जोंनि ओनसोलाव नङाब्लाथ' बेफोरबादि मन्दिरावबो जोंनिया नागारा नाम गोजामोन जोंफोरबादिनि गामियावबो नागारा नाम लेंहरनानै मा जगन्नाथ फिथु गखाय जगन्नाथ गखाय ओरैबादि फुजा दंफां सिंसो होयोमोन दा बोरैबा आबसु आन्दोलनजों बे जांख्रिथायनि मोनसे बुब्लियाव जोंनि धोरोमनिबो सोलायनाय जे जांख्रिथाय बेबो फैफादों हानानै दिनैनि बे अबस्थाखौ जोङो खालामनो हादों आरो जों गोबाव सम प्राय 52 बोसोर बैसो जाबाय संग्रामाव प्राय 20 बोसोर बा 18 बोसोर बैसोनिफ्राय हाबफानानै फैनो मोनदों दिनै 52 बोसोर आंनि बैसोआ बोरायनायनि लामा इनि बोसोरब्रैनि उनाव बोराय थारमाने पेन्सन मोननाय 60 बोसोर माने पेन्सन मोननाय बे अबस्थाया जोंनियाबो जासिगोन दा गोलाव सम जोङो धोरोम स्टाडि खालामबाय धोरोमनि आसार निति बेजों सोलिबाय
जोंनि समाज बेबस्थाया जोंनि बाथौ धोरोमनि गासैबो नेम निथि फालिनानै जोङो सोलिबोदों। जों आफा इसोरखौ सुंदिबोदों गावनि सिथ्लायाव थानाय बाथौ गुदियाव, जोंनि थानसालियाव थानाय बाथौ गुदियाव। दा जोङो बाथौ सिबियारि हिसाबै जों साफ्रोमबो धोरोमसुला जानो हादोंना हायाखै? जों धोरोमसुला जानो हादोंना हायाखै? बे दिगखौ एसे बुंनानैनो आङो आंनि बेखेवनाय बिबुंथिखौ फोजोबगोन। आलासि बिथाङाबो माखासे बाथ्रा बुंखागोन आरो बिथांखौ सिगांनिफ्राय मोनबोदों धोरोमनि सायाव मोजां बेखेवथिनो हानाय बिथांनाव गुन दं। दा जोङो बयबो धोरोमसुला जानो हादोंना हायाखै? जोंनो बोसोन होदों धोरोमा। बे बोसोनखौ फालिनानै जोङो साफा साफा धोरोमसुला जानांगोन। आरो धोरोमसुला जानो हायोबा नोंहा सासे गुबै मानसि जानो हागोन। सासे मानसि जानांगौनि गुदियावनो दङ धोरोम। धोरोमनि नेम निथि, बिनि बोसोनफोर, जोंहा बान्दोफोर दं। बेफोरखौ फालिनानै बिनि अनगायैबो मोनबा गोसोनि बिगोमा जानो होदों जोंनि धोरोमा, बोसोन होदों। गुबैयै जोङो मानसि जानांगौब्ला, सासे धोरोमसुला जानांगौबा मोनबा गोसोनि बिगोमा। मा गोसोनि? गोथार गोसोनो, सैथोनि गोसो, अननाय गोसो, निमाहानि गोसो आरो खौसेनि गोसो। बे गोसोआ जोंनियाव बयनावबो थानांगोन। बे मोनबा गोसोनि बिगोमा जाय जानो हागोन, जोङो गमायनो धोरोमसुला जानो हागोन। जोंनि गोसोआ गोथार जानो थोनदों जोंखौ धोरोमा। बरायबाय। रोजा रोजा साबायखर थाबाय मानगोनां आफादगिरि बिथांनिसिम। बिथाङा गावनि सिनायथिखौ सिबियारि बिथांमोननि गेजेराव होनायनि थाखाय। दायो आङो दिनैनि बे सामलायनो गोनां, सावरायनो गोनां बे हाबाफारिखौ बिथांनो गथायनाय जाबाय। खुलुमबाय। सिबिजाथाव सिना खना बियाबनि गा 35थि दिनैनि गजेन्द्र बर' गोसोखां गेवलां मेलाव नुजाथिनो हानाय जोंनि गाहाय आलासि महरै आदा बिनन्द सरगारि आयदा फोरोंगिरि देवलकुसि हायार सेकेन्डारि फरायसालि आरो दाबावैसो जोंनि बे थान्दै गेवलां मेलखौ बेखेवना होलांनाय जोंनि बारग' MLA कालाइगाव विधानसभा समष्टिनि मानगोनां महेश्वर बर'। बे समाव जोंजों थाफानो हानाय जोंनि सिनाखना बियाब बाथौ महासभानि बोसोनगिरि मानगोनां बोहैथि बर' बिथाङा बरमा बिअनि अफिसार आरो लोगोसे जोंजों थाफानो हानाय मानगोनां
जोंनि सिनागना गोजौ फरायसालिनि गजेन्द्र स्वरगयारि आरो जोंजों थाफानो हानाय मानगोनां आदा जोंनि सिनागना बियाब आनसलिकनि हिरिम्बा बाथौ थानसालिनि जायगा आवग्रिजेनना होनाय मानगोनां आदा ईश्वर चन्द्र बर' आरो लोगोसे जोंनि फुंनिफ्राय जागायनाय माखासे खामानियाव अननानै बयबो बिबान मोननानै मावफुंनो हानाय मानगिरि आरो लोगोसे जोंनि बियाबनि गुरै खावलायहरनाय थाबाय मानगोनां आलासिया दायो जोंनि गेजेराव दंखायो आरो बिथाङा बिबुंथि लाखिनो नागिरदों बेखायनो नोंथांमोना सिरिबाङै जिरायना खोनासंगोन होननानै आं आसा फारिबाय। ओम ह्रीं क्लीं फत्से ओम ह्रीं क्लीं फत्से ओम ह्रीं क्लीं फत्से जय आफा बोराइ बाथौ। गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। 32थि बोसोरारि जथुम्मा सिनाखना बियाब दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बरंगाबारि गामियाव खुंनो लानाय जा गेवलां मेल बे गेवलां मेलनि सिबिजाथाव आफादगिरि आरोबाव बे मेलखौ बावैसो बेखेवलांनाय मानगोनां मुंसि महेश्वर बर' बारग' MLA आरोबाव बे मेलावनो बाहागो लानाय बायदिसिना आफादनि बिबान लानाय गेदेमा नोंथांमोन आरोबाव सिनाखना बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिबिजाथाव आफादगिरि लोगोसे बायदिसिना बिबान बानस'नाय गेदेमा नोंथांमोन सिबिजाथाव दौरि दौसि आसारि नोंथांमोन आरो सिबिजाथाव बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासैबो मावथिफोरा नोंथांमोन आरोबाव बे सायनासालियाव जिरायनानै थानाय सिबिजाथाव आइ आफामोन आरो अनजाथाव फरायसा फरायसुलिमोन गिबियावनो आं आरोबाव खेबसे खुलुमनायखौ जासिहरबाय आरो फैगौ इंराजि 2026 मायथाइनि गोदान बोसोरनि थाखायबो मोजां हामलायनायखौ बावहरबाय आरो बेबादिनो दिनै बे गोथार बुब्लियाव आंखौ ओरैनो लाना फैनानै जा फंनैसो बुंनो खाबु होदों बिनि थाखाय नोंथांमोननो साबायखर बावनाय जाबाय। आं सरासनस्रायै माने खायसे बिथिङाव गोबां बोसोर खामानि मावबोदों बेफोरनि मादाव जाबाय सेथियाव आङो सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावदों गोबां बोसोर फोरोंगिरि लोगोसे बायदिसिना माने सोलोंथायारि सावराय मेल सांग्रांथि मेल आरो लोगोसे सोलोंथाइनि बागै आं मा मिथिगौ बेफोरखौ गोबां बिजाबावबो लिरदों आं थारमाने जि बाङाय गियान मोनो बेखौ बुंदोंबो आरो लिरदोंबो आरो बिदि बाथ्रा आरो सोलोंथाइनि उनाव आङो थुनलाइनि फोथारावबो ओरैनो थुनलाइ आफादाव आङो 17 इयार्स खामानिबो मावदोंमोन आरो साहित्य एकाडेमिबो बेयावबो जुरि मेम्बार हिसाबै बेफोरखौबो मावदोंमोन आं एवार्ड बान्था मोननायफोर सेन्ट्रेल दिल्लीयाव आरो बेनि अनगायैबो थुनलाइनि फोथाराव आं गोबां सल' खन्थाइ सल'मा रायथाइ बिदि लिरदों आरो बे दहाय बुंनाय बायदि आरो सोलोंथाइनि फोथाराव मोनसे खोथाखौ
नोजोर होनानै आं गोबां माने मटिभेशनेल बुक होनना बुङो थुलुंगा थावना गोसो थुलुंगाखांनाय बिजाब जेनेबा आं गोबां बिजाब लादों रायजोफ्रा सोरबा लानो इस्साबा लानो हायो जेबायदि देरहासार माबायदि देरहासार जानांगौ फरायसाफोरा माबायदि जिउ खुंनांगौ देरहानायनि लामाया मा जिउ राहाखौ माबायदि सायख'नांगौ बे जाबाय इन द फिल्ड अफ एडुकेशन आरो गोबां गाइड बिजाब लिरदों डिग्रीनि आरो बिनि अनगायैबो आङो गोसोनि बागै गोबां बोसोर स्टाडि खालामदों आरो कटनावबो 5 बोसोर फरायदोंमोन आं आरो बेखौ गोसोनि बागै आं मा गियान मोनखो बेखौबो लानानै आरो गांब्रै बिजाब लिरदों मोनसेया जाबाय गोसोनि गोहो माबोरै गावनि गोसोखौ गोहोगोरा बोलोगोरा खालामनो हायो आरो साबसिन गोसो माखौ बुङो आरो गोसोनि बागै गोसोनि सोलोंथाइ होनना बिजाब लिरदों आरोबाव गोसोनि बेरामफोरखौ माबोरै फाहामनांगौ बिनि बागैबो लिरदों आरो बिनि अनगायैबो आङो 45 बोसोर जगा खालामबोदों आरो बेबादिनो जगानि बागैबो आङो गांसे बिजाब लिरदों जे माबादि जगाखौ खालामनांगौ आरो मा जगा खालामबा माबादि बेमारा गायो बेराम आजारफोरा गायो बेबादिनो फरायसाफोरनि थाखाय जगा होननानै बेखौ आं लिरदों आरो जगानि कमिटियावबो आङो सेन्ट्रेल कमिटियाव 6 बोसोर जाबाय भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावगासिनो दङ दा आरो धोरोमनि बेलायावबो बेबादिनो एसे एनै जि अलपमान हागो स्टाडि खालामो खिन्थु बिराद गोथौ आं स्टाडि खालामो बेयाव टाइम मोनाखै आरो एसे खम जायो माने थुनलाइयाव थाबाय सोलोंथायाव थाबाय जगायाव थाबाय बेबादिनो आरो गोसोआव थाबाय माइन्ड एडुकेसन साइक'लजिनि सायाव स्टाडि खालामो दा जियानो जाया मानो बाथौ धोरोमखौ आं मोजां मोनो ओरैनो कामरुपनिबो स्पिकार जादोंमोन 1992आवनो दा बेबादिनो माने बाथौ धोरोमारि सासे बाथौसा हिसाबै बाथौखौ आं जोबोद मोजां मोनो आरो बेबादिनो जि एसे आगोल सम मोनबाथाय बाथौनि बागैबो स्टाडि खालामो धोरोमनि बागैबो स्टाडि खालामो फरायसङो आरोबाव जि एसे गियान मोनदों बे गियानखौ रायजो राजाफोरा लिङोबा थांनानै एसे बुंफुनानै होयो दिनै बे गोथार बुब्लियाव आंखौ बाथौ धोरोमनि सायाव एसे बुंनो रायजो आफादा खावलायदों आरोबाव धोरोमा माबादियै जोंखौ जिउ खुंनायाव जिउखौ सामलायनायाव समाजखौ सामलायनायाव आरो सोलोंथाइनि बुब्लियाव दावगानायाव माबादि हेफाजाब होनो हायो बिनि बागै एसे बुंनो खावलायनाय लेखा आं बुंनो थाखाय बेवहाय गसंथिदों सिबिनां रायजो राजाफोर आङो साननानै लादों बे गामिनि रायजो राजाफोरा गोबां बोसोर बाथौ आफादाव सोद्रोमा जानानै आरो सिबियारि जानानै गोबां मेल मिटिं खोनासंबाय गियानखौ मोनबाय आरो रोंखा राखा होननानै आं साननानै लादों आरोबाव मोनसे खोथायाबो बिराद आंखौ थुलुंगा होयो आरो गोजोननाय होयो बिसेस भाबै उदालगुरि जिल्लानि बाथौआरिफोरनि जाबायदि डिसिप्लिन जाबायदि आब्रुथियै बोराइ बाथौखौ सिबिदों बाथौ धोरोमखौ सिबिदों बेखौ नुनानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनो
आरो बेबादि जोंनि दुलाराय बाथौ धोरोमारिफोरा बेबादि गोख्रों हाबाफारि लानानै जुदि खामानि मावोब्ला थारैनो जोंनि बाथौसाफोरखौ जौगानायनिफ्राय गोजोन शान्ति आरो सुख मोननायनिफ्राय रावबो जोंखौ बन्सित खालामनो हानाय नङा एबा नेवसिनो हानाय नङा। आरो नैबेबो थारदि बाथौ धोरोमनि जिखिनि बाथ्रा जिखिनि गियान सान्थौ फिलसफि बै बाथ्राफोरखौ जोङो जोंनि मोनफ्रोमबो मावनाय दांनाय आरो जिउ खुंनायाव आरो साननायफोराव जोङो बाहायनो थाखाय नाजानांगोन। आं अरायबो मोनसे खोथाखौ फोथायो, जोङो जाय गियानखौ मोनगासिनो दङ बे गियानखौ जोङो जोंनि जिउ खुंनायाव बिखौ बाहायनो हाब्लासो जोङो दावगानो हागोन आरो धोरोम सिबिनायनिफ्राय मोननो गोनां मुलाम्फाखौबो जों मोननो हागोन। दा बेखायनो जों बाथौआरि जों बाथौसा ओरैनो साननानैल' लाबा जानाय नङा। जोंनि गोसोआ आरो जों बाथौआरिफोरा बाथौ धोरोमाव बुंनाय आसार खान्थि आरो बाथौ धोरोमाव थानाय बिगियानफोरखौ जोङो खामानियाव बाहायनो हादोंना हायाखै, जायखौ इंराजियाव बुङो मा profoundly application of knowledge is called the wisdom होनना बुङो। जों मोननाय गियानखौ गोथौयै खामानियाव बाहायनो हानायखौनो देरसिन सोलो होनना बुंदों। विजडम, ट्रु विजडम होनना बुंदों। नाथाय जोङो आरज गाबोल', थानसालियाव थाङोल', नाथाय जोङो जोंनि गोसोखौ गुवार खालामनो हायाखै, जोंनि गोसोखौ सैथो बायदि खालामनो हायाखै। जोंनि गोसोआ जुदि पापि जायोब्ला, लेथ्रा जायोब्ला, गाज्रि साननायजों जुदि आबुं जानानै थायोब्ला, नांलायनाय खमलायनाय जौ सेरेब लोंनानै गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङोब्ला जों माब्लाबाबो थार बाथौआरि जानो हायाखै। गोबां धोरोम बिजाबफोरखौ फरायनानै जायखिनि गियानखौ नुदों मोनदों बेफोरजों रुजुनानै नायोब्ला जोंनि बे बाथौ धोरोमनि जा दर्शन एबा गियान थारैनो जोबोद गोथौ आरो बे गियानफोरखौ जों जुदि खामानियाव बाहायनो हायोब्ला जों गावबा गावखौनो साफा साफा गोहो गोरा बोलो गोरा गोख्रों आरो दावहारु मानसि हिसाबै जों दानो हागोन। बियो अराय रोखा आरो सैथो बाथ्रा। बार दै हा अख्रां अर बे मोनबा जाय बेसादखौ लानानै जोंनि मोदोमखौ दानाय जादों, जिउखौ दानाय जादों। दा जुदि बे बाथौ धोरोमनि बे बा गोथौ मोनबा सान्थौ, बार मोदाय, अर मोदाय, दै मोदाय, बेफोरनि गुमुरखौ जुदि जों नायोब्ला, बारनि जुदि गियानखौ जों लानो हायोब्ला, अरनि गोहो बोलोखौ जों जुदि लानो हायोब्ला, दैनि आखल आखुखौ, दै मोदायनि आखल आखुखौ जुदि जोङो गावबा गावनि साननाय आरो मावनाय दांनायाव जुदि बेरखांहोनो हायोब्ला
सोरबा हागोन जोंनो नांनो हागोन सोरबा जोंनो जुजिनो अख्रां बायदि जोंनि गोसोआ जुदि गुवार जायोब्ला उदार शैतानम वसुदैव कुटुम्बकम मा बुंदों बे गुवार गोसोनि मानसिया माब्लाबाबो लोरबां जाया बायहेरानि हेंथा हेंथिखौ नेवसिनानै बियो आवगायलांनो हागोन जाय मानसिनियाव गिनाय गैया अरबायदि गोहोगोरा बोलोगोरा मोनसे गोसो दङ बिखौ सोरबा हागोन बुहुमनि सोरबा मानसिया बे मानसिखौ फेजेननो हागोन दा बेखायनो आं सानो जों बाथौआरि मानसिफोरनियाव बेबायदि अरबायदि गोहोगोरा बोलोगोरा दै बायदि खौसेथिनि मोनसे गोहो मोनसे साननाय मोनसे गुवार गोसो अख्रां बायदि जुदि मोनसे गोसोखौ जों जुदि दानो हाबायब्ला जोंखौ सोर हागोनलै बबे धोरोमनि मानसिया जोंखौ हागोन नाथाय आं बाथौआरि आं खामानि मावनो गियो आं इंराजिखौ गियो आं सानखान्थिखौ गियो बे गोदाय गिखौब्ला जोङो मोनबो बाथौआरि जानो हायाखैलाय मोनबो बाथौआरि जानो हायाखै दा बेखायनो बायहेरानि हेंथा हेंथिखौ जोङो नेवसिनो हानाय जाबायब्लासो जों थार बाथौआरि बेनिखायनो आङो खैबार बे जोंनि जोलै मोनथिना ओं हिं क्लिं फुटसे ओं हिं क्लिं फुटसे ओं हिं क्लिं फुटसे बेखौ आं आवरायगासिनो थायो साला आरो बे मोनथिनायखौ आवरायबाय थायोब्ला साला गावखौनो बार बायदि गोहोगोरा अर बायदि गोहोगोरा अख्रां बायदि गोसोखौ साला गुवार जानाय बायदि मोननानै लायोलै आं जेरै बामोनफोरा माने मा ओइ जे गायत्री मन्त्र ओम मा ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् बे मन्त्रखौ 108 बार 108 खेब फुं सानजौफुं आरो साला मोनाबिलियाव बेखौ आवरायनो आरो बे मोनथिनायखौ आवरायनानै साला बामोनफोरा भारत हादरनि बयनिख्रुइ शैतान सोलो गोनां मानसि हिसाबै दादों आरो दानानै लादों बे गायत्री मोनथिनायनिख्रुइ जोंनि ओं हिं क्लिं फुटसे बे मोनथिनाया माब्लाबाबो लोरबां नङा माब्लाबाबो निहाथ नङा दा खालि जोङो बेखौ गोसो आरो गोरबोजों आरो गसाइनि सेराव आफा बोथाय बोराइ बाथौनि सेराव गोख्रों फोथायनाय लानानै जोङो आवरायनांगोन आवरायबाय थानांगोन जानाय लोंनाय उन्दुनाय गासैबो सम जोंनिया खायसेया माबा सेंग्रा मानसिफोरानो माबा मन्त्र सन्त्र खननांगौ सेंग्राफोरालाय मा धोरोम सोरोम दङब्रा बोराइफोरासो माला धोरोमखौ सिबिनांगौ ओरै होनना बुङो बे माबा बाथ्रा दंबा बेनिखायनो जोंनि लाइमोनफोरनियाव धोरोमनि फारसे लेमलायनाया गैया लेमलाङाखै बांसिन लाइमोनानो आफा बोराइ बाथौखौ गोसोखाङा खायसे सेंग्रा सिख्लानि गोसोआथ' फाख्रि जालांदों